गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासङो। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमोन नार्जारि। आसाम सरकारा फैबाय थानाय 9 खालारनि केबिनेटनि सावरायजथुमनि जायगाखौ गोदान दिल्लीयाव सायख'नानै लाबाय। सरासनस्रायै सप्तानि बुधबाराव सानफ्रोमबो मन्त्रि सभानि जथुम्माया मोनफ्रोम जिल्लानि सिङाव जाबोगासिनो दंमोन। नाथाय गिबि मन्त्रि बिथांनि एंगारहायै बेस्थतानि थाखाय बे खेबाव राजधानी दिल्लीयाव लायो। बै सानखालि फुंनि 5 बाजिनिफ्रायनो जानायनि सम्भावना दं। बेवहाय रायज्लायगोन अखा मोफ्लाबनाय बायदि हरखाब गोदान जिल्ला बिमुं मोननायनि उनावनो बिमुंखौ बाहायनो मोनैनि फिन बे मुंखौनो बाहायनो मोननायनि सायाव सावरायनो। जेरैबायदि तामुलपुर, बिश्वनाथ, बजालि, हजाइ बायदि बायदि। थारैनो रायजो नोंथांमोन बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो खायसे राजखान्थि नेतानि अननायफोरखौ लाथ्र'हाया जायो आरो खायसे राजखान्थि हान्जानि रायजोफोरखौ खबर लानायाबो बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोनो। बिब्दिनो मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावना होयोदि साननैसोनि उनावनो आत्मफाइ गटनि सोद्रोमाफोरनि एकाउन्टआव थोंजोङै 10,000 रां हाबगोन आरो बेनि बोसोर मोनसेनि उनावनो 12,500 दाउ, हांसो बायदि बायदि फिसिनायनि मुङाव होनाय जागोन होनना फोसावो। आरो लोगोसे बेंकनिफ्रायबो लन हिसाबै 12,500 गासै 35,000 रां होनाय जागोन होनना बिथाङा फोसावो। बेनि थाखाय खालि जिबिकानि खाथियाव थांनानै गाव मा मावगोन बेखौल' लिरनानै होनांगौ होनना बिथाङा फोरमायो। निउ इन्डिया बिमुं होनानै मदि सरकारा बुहुमनि मादावनो गोजौसिन अन्थाइ खाम्फा हिसाबै वल्लभभाई पटेलखौ 2018 मायथाइनि 31 अक्ट'बराव स्टेच्यु अफ इउनिटि हिसाबै गुजरातनि नर्मदा दैसा सेराव गायसनदोंमोन। दिनैसिमबो वल्लभभाई पटेलनि 3,000 कौटि खरसा खालामनानै गायसननाय अन्थाइ खाम्फाया गसंना थाबाय थानाय समावनो दावरी प्लेटफर्म मुंनि कम्पानिनि डाइरेक्टर अजय हायानजों बिथाङा हरखाब फैबाय थानाय 31 दिसेम्बर खालारखालि पुनेनि लाभा स्तम्भआव मदिनि बुहुमनि बयनिख्रुइ जौसिन खाम्फा गायसननाय खौरां फोसावो। बिथाङा वल्लभभाई पटेलनि 142 फुट गोजौ खाम्फाखौ बारहोनानै 190 फुटनिफ्राय 200 फुट मिटार गोजौ खालामगोन होनना बुङो। नाथाय मख'थावना दि बे मदिनि खाम्फाखौ मदिनि सोमोनांथाव बिहोमाफोरखौ लानानै गायसननाय जादों होनना बिथाङा फोसावो। नाथाय बे समावनो वल्लभभाई पटेलनिख्रुइ मदिखौ बांद्राय गोजौ दोननो नागिरनाय बाथ्रानि सुलुङा सिखाङो। आसामाव गोबां रोखोमनि मानसिया गोबां रोखोमनि खामानि मावनानै गाव गावनि मुंफोरखौ खामायगासिनो दं। थिग बिब्दिनो गुवाहाटीनि सेक्रेटारि अफिसनि साखाथियावनो सासे श्रवण कुमारनि उल्था समर ज्योति मुंनि सासे सुबुङा गावनि असे बिमाखौ रसाजों खुन्थायाव खानानै थखनजों बुसि बुनानै आखाइ आथिंजों बुग्लि जोग्लि खालामनानै जोबथायाव गावनि रागाखौ दबथायनो हायैनि गुदुं दैखौबो मोदोमाव सारनानै होदोंमोन आरो बे खास्रि बिस्रि जाथाया समाज बिजोङाव गोसारनाय लोगो लोगो दिसपुर थानाया बिथांखौ हमनानै लानानै फैयो। गोबाङानो बुङो मण्डल माने कन्दल, नाथाय कन्दलआ हाखौ लानानै बिदा बिफं बाय बाहागि नखरनि उसुङारिजों नङा। कन्दलआ गाव नामजारिनि मुङाव रां लानायनि थाखाय मैया गहपुरनि सार्कल अफिसनि नौशाद आली मुंनि सासे मण्डलआ गहपुर CM भिजिलेन्सजों हमजायो। मैया गुवाहाटीनि हाइकर्टआ OBC आरो MOBC बिथांमोननि थाखाय मेडिकेल कलेजनि पस्ट ग्रेजुवेट डिग्री आरो डिप्ल'मा कर्सनि थाखाय 15% रिजार्भेसन सुबिदाखौ बिथोन होयो। नाथाय थांनाय 3 आगस्ट खालारखालि गुवाहाटी हाइकर्टनि डिभिजन बेन्चनि चिफ जास्टिस सन्दीप मेहता आरो SP काउल बिथांमोना OBC आरो MOBC बिथांमोननि रांखान्थि हालोदखौ नायनानै मेडिकेल कलेजनि रिजार्भेसनखौ उथायना होदोंमोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांनो फिन खेबसे जासिहरफिननानै अन्नानै आंनि गोदानथार एसपि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।